आइफन लानो हाबाय माथो सान्दियाबो आइफन लोगोफोर फाग्ला जाखायो जेखौ नुला हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायबावनाय जाबाय दा मैयानो खेबनाय मोनसे भिडिअ दंबावो नंगौ नामा बेयो जाबाय सान्दियामोननि मबाइल गोदान बायनाय नोंथांमोनानो दाबि खालामबाय थादों होननानैहाय बिथांमोना गावसिनि भिडिअ क्वालिटिखौहाय एसे साबसिन खालामनो थाखाय माने गोदान मबाइल लाना फैदों मैयानि दिनाव बहाय ओमफ्राय बे मबाइल बायनायावहाय आङो ससे ब्लग खालामनाय जादों बैखौहाय आङो बेयाव होफानाय जायाखै बिनिखायनो आङो बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिगोन ओमफ्राय मोनसे खोथा लोगो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाया आदा सदा नायनानै कमेन्ट खालामो मैयानि बे ससे भिडिअआवहाय माने सान्दियानि आर'नाइया उल्था जादोंमोन बैखौहाय माने 1 मिनिट बायदियाव दङ बे आर'नाइ उल्थाया ओमफ्राय बेखौहाय गावसोरबो देहेन गैया आंबो नायसनाखै थांनानै जेब्ला बास स्टेसन मोनहैयो अब्लासो आं नायसनबाय आर'नाइ आगरना उल्थासो जानानै थादों दा बेखौ आङो होजोंनो सोलायहोदों नोंथांमोना हयथ' नायाखैब्ला नायफिननो हागोन बे भिडिअखौहाय नोंथांमोना जोबजासिम नायाखै जानो हागौ बे जेनाखि फार्स्ट स्टेपाव हाबजेनदों बैसिमल' नायनानै भिडिअनिफ्राय ओंखारनानै थांदों जानो हागौ बिनिखायनो नोंथांमोना नुजोबाखै उनावहाय आङो बेखौ सोलायहोदों माने बेलथाय होफिनदों आर'नाइ आगरना उल्था जादों होननानै गावसोरबो गैया देहेन गैया गावसोरबो गानदोंल' थेबदोंल' जेबो नायाखैबो आगरना बोरै जादों बोरै जायाखै आंबो बेबायदिनो गोबां आइजोफोरखौहाय जोंनि हजोंहाय बाजाराव नुनो मोनो माने दख'नानि आगरखौ उल्था गाननानै फैनाय गोबांखौ आङो नुनो मोनो सोरखौबा आं नायनानै मिनियो जि दानो रोङा खोमालै बिनिखायनो आगरखौ सिनायनो रोङा उल्था गाननानै फैदों बेफोरबायदि साननानै थायो आरो बुंनोबो गोसो जायो ओमफ्राय बुंब्ला लाजिगोनदांबो सानो आरो गोबांखौ आंबो नुयो दख'नाखौहाय उल्था गाननानै फैयो आगरखौ सिङाव खालामनानै सिङावनिखौसो सायाव खालामनानै गानना फैयो सोरबा नोंथांमोना नोजोर होब्ला बाजारफ्राव नोजोर होब्ला नुनो मोनगोन सोरखौबा बिदिनो जायो आरो समनि गेजेरावहाय दा बिसोरथ' मिथियो मिथिनाया ओमफ्राय देहेन होआखै माने बेयावहाय आगराव गोसो होआखै आंबो जेब्ला बास स्टेसन मोनहैयो अब्लासो भिडिअ खेबनानैहाय 1 मिनिट 3 सेकेन्डसिमबा थांबायमोन बेयावहायसो आंबो नायसनहैबाय आर'नाइ आगरना उल्थासो माथो होननानै बेयावहाय खोन्थाहैबाय आङो अब्लासो बेलथायनानैहाय जोङो थांफिनबाय माइसुर आरो आंनि सेकेन्ड चेनेल इन्सटाग्राम आइडि टुइटार आइडि टेलिग्राम आइडि फेसबुक पेज आइडि गासैबो डिसक्रिपसनाव मोनजोबगोन नोंथांमोना थांनानै चेक खालामहैनो हागोन आरो नोंथांमोना माबाफोर गोनां बाथ्रा रायज्लायनो गोसो दङबा इन्सटाग्रामावहाय रायज्लायनो हागोन आरो सोंनो हागोन एसेनोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव मोजां मोनदों जुदि मोजां मोनाखैब्ला शेयार खालामनायनि गोनांथि गैया आङो बैफोरबायदि सुबुंखौसो खावलायदों जायफ्रानाखि सुबुं अनफावरि गोसो गुवार मानसि बैफोरबायदि सुबुंखौसो आङो खावलायदों आरो आं नोंथांमोनखौ फंसे बाथ्रा बुंनो गोसायो नोंथांमोना आंनि महर मोखां एबा आंनि गाननाय जोमनाय ड्रेसफ्राव नोजोर दाहो रावखौबो मोखाङाव एबा ड्रेस गाननायाव नायनानै सिनाय बियो माबायदि मानसि बिनिखायनो आं बुङो मोखाङाथ' आंनि दादुरा फादुरा जाजोबखाबाय मानसियाबो एकदमबारे सावथाल बायदि गोसोम जाफैबाय साफानानै जाजोब्बाय मोखाङा ओरैहाय नायजाला दादुरा फादुरा जाजोब्बाय ओंखायनो बारा केमेरायावबो ओंखारनोल'सो लाजिलायलांबाय आङो दा नायलांदो रायजो राजा नोंथांमोन ओमफ्राय नै बेयावहाय मोनसे फिसासा हनुमान मन्दिर दङ माने हनुमाननि खाम्फा खालामना दोनदों बेयो मोनसे फिसा जारिमिन दं बे जारिमिनखौ आं गाबोन नोंथांमोननो फोरमायगोन होननानै सानदों नोंथांमोना मिथिनो लुबैना लुबैया कमेन्ट बक्सआवहाय हनुमान नाम लिरनानै हरब्लानो जाबाय केमेरा लानो मोना wah tuh Mangke tuh जों दुन थादो थाबाय नाङा आं बेयाव फैलाबो इयाव हाबबावाखैमोन जाहैबाय दा बे गाखोग्रायावहाय दिनैसो हाबफैबाय आं एफाराब फैबाय नङाला बेरायग्लिबाय आं माइसुरखौ होनब्लाबो आं बेयाव गाखोआखैमोन माला सफैयोब्रा
आइफन लोगोफोर फाग्ला जाखायो जिखौ नुला नंगौ नामा मासो जानाय दामि दामि दं नै लोगोफोर दा आइफन नै सामसुं ओरैबायदि दामि दामि मबाइल दं नै लोगोफोर नैबेनो मोजां 17,900 दामाबो नै फाग्ला जागोनलै मा अप्प'आ खय हाजारनि 14,000 मोनखाबाय बेनो दा माबायदिथाय मोजां मोजां मोजाङालाय केमेरा मोनदों नामा के माबाखौनो ला केया एसे दाम बारासिन दे मोजां मेम'रिया बेसेबां नायदोहाय मबाइल बेखौ फसायबायमोन नै लोगोफोर मबाइलखौ अप्प' मा बेसेबां 13,999 अप्प' A57 ग्रिन लाइटआवसो 14,000खौनो हमदो माबायदि मोनदों दा लाबाय सान्दिया मबाइल मोननानै खुसि जाबाय नै मबाइल गोदान लानानै ओरैबायदि गिदिर ओरैबायदि गिदिर महलावसो हाबनानै लाबाय माइसुर सालार बास स्टेन्डनि बे गोजौआवहाय मा नामथाय महलनि नामाबो मा भिडिअ लानो मोनाथ' होनलाबायदों ओंखायनो आं एसे रायज्लायनोबो गिदोंमोन महलखौ एसे गल दिन्थिनाया नोंथांमोना नै आरे ओरैबायदि दामि दामि लेपटपना आयु बेफोरखौ मोननांगौला सयथिबो नांलामोनलै आङो जेबो टिभि लानो नै 39,000 44,000 46,000 56,000 56,000 61,000 67,000 नै लास्टआवनो एलाव गैयानोलै खान गिसां गिसां खेबदों लोगोफोर आनबक्सिं खालामबाय मेदामानो आनबक्सिं ಕನ್ನಡ ಬರ್ತಾ ಸರಿ ಚೂರಿ ಬೇಡ ಓಪನ್ ಮಾಡಿ खेवदो 14,000 गोरोबलाबाय लोगोफोर बे ओरैसो बिदिसो Sandia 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 congratulations ಯಾರಿಗೆ ಫೋನ್ नायदो नै लोगोफोर फना बेनो Oppo A57 आइफन लानो हाबाय माथो सान्दियाबो दे बेखौ बक्सखौ सोदो थांनायसै एबार जोङो माइसुर पेलेस खुसियानो लाजाया नै सान्दिया माने फैसा खम सर्ट जानायखाय बे खम समखौनो लासाबथ'बाय दासान्दि देनांहाय मोजां साबसिन लानोसै आरोखि एसे उनावहाय ओइ गिबाय सासे देर गैया जोंनिया सासेया गिबाय नैबे ओरैल' थायथारनांगौ बेखौनो गियो फाग्लिसो फैफिनो गिबाय जों लाखांनानै थांनोसै
잘 들어갔어요. ओंखारबाय जोङो दा मबाइल बायखांनानैहाय ओंखारबाय